खुंनाय जायो बे लेखायै जोङो जिहेतु हारिमुवा सोलायस्लु बायदि जायो नालाय बेनिखायनो दिनै जों पेन्डेलाव जोङो बैसागुखौ जों खुंफुंनो आखायाव लादों बुंलांखांनाय बादियै जोङो जिसेयाव जोङो खेला दुला होनानै जाहाथे खेला दुलाखौ होनायनि ओंथिया बेनोदि माने जोंनि गामिनि फरायसा गथ'फोर बोराय बुरै बयनिबो गोसोआव रंजानायजों लोगोसे जोंनि फरायसाफोरा खेला दुलानि फारसे गोसो जायो जिहेतु खेला दुलायाबो जोबोर गोनांथि बेबायदिनो जोङो खुंबोदों आरो जोंहा दिनैहाय गेवलां मेल जागोन गेवलां मेलाव जोंहा आलासि महरै जोंहा बयजोंबो मिथिजानाय मेन्डेला ब्रह्म सार बिथाङा फोरोंगिरिबो बिथाङा हिन्दी फोरोंगिरि लोगोसे जा एकदम लिजेन्ड एक्टर बुंजायो बिथां सारा दायो फैगोन बेबायदिनो जोङो माननि आलासि महरै जोङो ओनसोलनि समाज सिबियारि सोरबा XBLT सोरबा गामिनि दैदेनगिरि सोरबा गामिनि सोद्रोमा जों गासैखौबो फोरोंगिरि जों गासैखौबो माननि आलासि महरै लिंहरदों लोगोसे बिदिनो जोंना हारिमुवा सोलिलांबाय थागोन ट्रेडिसनेलजों सोलिलांगोन जों जेरै दा गामसा आर'नाइ लादों बर'नि बेफोर जाबाय जग्राफिकेल इन्डिकेसन भुमखौराङारि बर'नि सिनायथि मोननाय जों बेबायदिनो बर'फोरनि गाननाय जोमनाय बर'फोरनि आसार खान्थिजोंनो जोङो दिनैनि प्रग्रामखौ माने सालायलांगोन आरो माने जिहेतुके गोबां माखासे जायगाफोराव रंजालि बैसागु फोरबो बा बायदि बिथिङाव बिथिंनि मेल मिटिं लायोब्ला नुनो मोनो जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव पास जानायफोरखौ बरायनाय नाथाय नोंथांमोननि नैबे हासरा नैनं गामियाबो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ लादों नामा? दङ बे एसे थालांफ्लांदोंमोन जोङो बोसोरफ्रोमबो HSLC आरो HS आनजादाव 60 मार्कनिख्रुइ बांसिन मोननो हानाय फरायसाफोरखौ जोङो सेंग्रा सिख्ला जोंनि सोरां लाइब्रेरिनि जानानै जोङो आर'नाइजों लोगोसे जोङो मान बिलाइ सार्टिफिकेट हरो आरो लोगोसे माखासे गामिफोराव नुनो मोनो जे गामिनि मादावनो बैसोगोरासिन सुबुं बैसोगोरासिन बोराय बुरै सुबुंफोरखौ मान होनायजों लोगोसे माखासे आयदानि गेजेरजों बान्था होनायफोरबो जों गोबां जायगाफोरावनो नुनो मोनदों नाथाय नोंथांमोननि गामियावबो इयुनाव बेफोरबायदि लालांगोन होननानै फोरमायनो सानो बेखौ जोङो देग्लाय बोसोराव खनसेयैनो बैसोगोराफोरखौ मान बावनाय खुलुमनाय बे बेलायावनो बे थांफानाय जाबाय आरोना उननि समाव जोङो गामिनि बैसोगोरासिन जायनि बैसोआ बयनिख्रुइ बांसिन जों बेखौ थारैनो मान बावनायनि राहाखौ जों लागोन देग्लाय बे एसे लेट जानानै थालांबाय बिथाङाबो जोंनि रायजो बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायदों बे समाव आं गामिनि सासे बैसोगोरा सुबुंनिफ्राय आं मिथिना लानो नाजाबावदों जिहेतुके गोदोनि रुजुनाय आरो दानि रुजुनाय रंजालि बैसागु फोरबो होननानै बुङोब्ला माखासे फारागथि सोमजिबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों मा फोरमायगोन खुलुमबाय एक्सुवेलि रंजालि बैसागु गिदिर फोरबो फालिथायनि हाबाफारि बे हाबाफारिया जोंनि हारिमुजों जोबोद गोरोबनाय हारिमुवा जाबाय हारि मोनसेनि बबेबा मोनसे सुबुंफोरनि जयै दिन्थिनाय जा आसार आखु बे आसार आखुआ गासैबो बेरखाङो समाजाव थानानै गियान फोथायनाय बोसोनथि नेमखान्थि आसार खान्थि बेफोरबायदि बायदि बायदि रोखोमनि उदिस मोननाय जाफोर मोनफ्रोमबो राहा बे मोनफ्रोमबो राहाया बे हारिमुनि गेजेरजों बेरखाङो हारिमुवा सुबुं माहारिनि खौसेथि दिन्थिनाय आसार आखुनि गेजेरजों बेरखांनायजों लोगोसे सोदोमस्रिनि जिथु मान बे मानखौ थि खालामो हारिमुवा जेब्लाबो समाव जोंनि गेजेराव थांनानै थाथों बे थांनानै थानायखौ जों दिनैनि जा रंजालि बैसागो बिदाय फोरबो फालिथाय बे बिदाय फोरबो फालिथाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय लोगोसे नोंथांमोननि गामिनिफ्रायनो बा 1 नं 2 नं गामि खाखानि गोबां इन्टेलेक्सुवेल सुबुंफोरा बा बैसोगोरा सुबुंफोरा बुंदों जे गामियाव दंफां नेरसोन खाम्फा बा दं होननानै जे फाख्रि बिफांनि मुंखौ लादों बेयो बे थारैनो 200 बोसोरनि बांसिन जाबाय होननानै बुंदों बे थारैनो मा रोखोम माबोरै जादों आरो गामियाव बेनि बागै माबा मोनसे जारिमिनफोर दं होननानै नंगौ थारैनो नोंथाङा सैथो बाथ्राखौनो बुंदों बेयो एक्सुवेलि जों उन्दै समनिफ्रायनो नुबोनाय जोंनि जिथु गाव राजा होनना बुङोमोन बे गाव राजाया दाबो जोंनि सिनायथि नेरसोन हिसाबै गसंनानै दङ आरो बेखौ जों इयुनाव गौथुम बे हासरा गामिनि जिथु मैहतिया जोंनि मोनथाम खाखाजों दाजानाय आफाद बे आफादा मोनसे सिलभार जुबिलि खुंनायनि मोनसे थामथिम खालामदों जोंबो नेक्स्ट समाव बेखौ जोङो फालिनो थाखाय आखायाव लादों ओमफ्राय बेवहायनो जों माने
गोसोखां बिलाइ सुबिनिर बे सुबिनिरखौ सेबखांनाय जागोन आरो बे सेबखांनाय बेलायाव जों बेखौ रोखायै लिरनानै लिरबिदांनि गेजेरजों गासैबो गेजेराव फोरमायथिनानै होनायनि राहा लागोन। जिहेतुके थारैनो नोंथांमोननि नैबे 2 नं गामि सुपायावबो माखासे जारिमिनारि दङ होननानै नोंथाङा फोरमायदों। बे बेलायाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ माबायदि जारिमिनफोरखौ सुजुलांनायनि बेलायाव नोंथाङा माबायदि खावलायनो सानो? आंनि खावलायनाया बेनोदि जे जोङो एक्सुवेलि जोंनि जिथु ट्रेडिसन बे ट्रेडिसनखौ अरायबो समाव जोङो हमथाना लाखिनो थाखाय बयबो नाजानांगोन। बेयाव सेंग्रा सिख्लाफोरा खालि बोराय बुरैफोरनि सायाव सोनारना थायाबालासिनो उन जोलैफोरनि जिथु नब प्रजन्म बे नब प्रजन्मनो बे जिथु जोंनि आखल आखु बा जोंनि जिथु माने सोलिबाय थानाय नेम बे नेमखौ जाहाथे अराय समाव जों फोथांना लाखिनो हायो बेनि थाखाय जेब्लाबो समाव जों नाजालांनांगौ। नंगौ बिथांमोना जोंनि रायजो बड'लेण्ड खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे मानि बाथ्राखौ मिथिहोदों। फैबाय थानाय फैगौ बोसोरफोराव बिथांमोननि गामिनिफ्राय गामि ओनसोलनि मोनसे गल्डेन जुबलि फालिनाय लानाय बाथ्राखौबो जोंनो फोरमायनानै होबाय। लोगोसे बे खौराङा दिनै रायजो बड'लेण्ड खौरां बिजोंनि गेजेरजों बेरखांनायखौ जों नुनो मोनबाय। लोगोसे सालबारिनिफ्राय आं दैमारिनि खौरां बबेबा बबेबा भइसआ जायाखै